साल कलंगमा चिनि तिप्रा सारो अबयनगर लामा किनारो बानिया खालाय तो माने मखैतिं रक फालजाओ बिलायके कामियाम चेनि बियालो तंनाय गरीब रक अर फाइलायो फालपायो बरंनो साल कलंगमा टेक्टो अर किसु बरक ग्रि तंगनि खनाका म्युनिसिपल काउन्सिलर हिरालाल देबनाथ बबर माजे माजे चिनि मखैतिं फालनाय रंनो अनेक मानसिक भावे टर्चार खाइमानि कक तिनि आंगर फाइ स्रायसारि खनाय फैका और नेताजी क्लाब तंगो बरक ताबुको साल बुरुम बुरुम 20 टाकाय चिनि बर रंनो थुमो अमति खाइ नानान भावे जाते चिनि बर रक आगरतलाव बानिया खालायमाया तै खायो अरनि इच्छाकृत भावे के अनै खानानि अबन बरक चेष्टा खाइमानो आं खानामानि यागोलनो आं मिया म्युनिसिपल काउन्सिलनि मेयरनो फोन खाइका तिनि टाइम नावै बबै जों मालायका टीआईएसएफ नि अजामार बानि लगि थांका तिनि कक सालायका चिनि जर मखैतिं फालनाय बरंनि एका पार्मानेंट सल्यूशन नि बागे एका प्रोजेक्ट ना हारजाका बरंनि मुंलिस खालायजाका जिकाय ताबुक बबै आं एका संका ताबाबो एक्सपोज ता खाइदिन साबो एक्सपोज खायाको एका अर खाइका जाते पार्मानेंट अर एका सल्यूशन खालायनानि एमन परिस्थिति अ क्लाब अ नेताजी क्लाब एमन परिस्थिति खाइ तंगो जाते तिप्रासारनो और आगरतला टर्चा खाइका तिप्रासारको पहाड़ो 10 व्यवसा खाने रंगनो टर्चा खाइतुन जातर दांगा फनांगनानि बागे एका चाइतोगै तंगो मेनलि अ क्लाबनि कयेकजना बरक अमति सामुंतां तंगो नि रिपोर्ट तंगो आं करा हुचियारि सावा बरंनो जदि बरक तिप्रासा और व्यवसा खाने रंगनो जदि अ टर्चार खाइमानि चाडा थुमानि मथागियाखाय मनि करा जवाब तिप्रासारक सालचारिनाय एवं चिनि मखैतिं फालनाय अ तिप्रासारंनि साकावो जे निर्यातन खालायजाक दं माने मानसिक भावे एवं बानिया खाइतिनि हेनस्था खाइमानि अमा आं तिप्रानि विधानसभा बसखांनि जेंकवन आं तिसानाय एवं अमताव प्रोजेक्ट खालामजागै दंगो एवं अ प्रोजेक्ट पाइमानि यागुलबो चिन बरकनि जाय बबो जा थायो जोंरिमान अबो जों दिल्लीआवबो जों 3 तारिखआव बुबाग्रा बाय थांगा आंगाखाय 3 तारिख मिटिं आं तिसानाय एवं अ क्लाब अम ठीक बंनि निजेस जागादा ना सरकारिनि खात जागाव अमनबो तिप्रानि विधानसभा नायति सजागनाय तारपरे जों दाबि खालायनाय अ क्लाब नबो भारत रत्न क्लाब आइखाय सबाय जना उंथन होनाय अमते कौन कौन जों तनि यार काउन्सिलर बरक मानाय थांमाने बो जागा बो मारियो नरक बुरो आव कमिटि साप काउन्सिलर अब तिनि खरच आरो चिनि बानेखाने बुखु जुग साका आरो थांगा बो ताम पार्टी खाय बो मारियो बुट दिखा अमरक सिंगानि कोगिया नों अरो अस्ताइद ना आगुलिनि दा ना पाहानि दा बसिंनाय खसाबो अधिकार बनो साबरिखा म तिप्रा सानि सर इनके अब बबाय ताम सालायनो नांता बो काउन्सिलर हिराला तंगबाय अम मेयर बैंके सालायफिनाय तिनि तांगर स्पॉट वेरिफिकेशन खालिकेप नायफिका लोकरंनि जतनि क खनाका 10 रंनि बुखुंनि बो क खनाका तिप्रा सानि बुखुंनि क खनाका म विधानसभा बो कानाय मेयर नय चिनि बुबाग्राबो बरंनि बागै तिनि चिदि सैका आनो साका नोंथानि मेयर बाय सालायदि जोंका अर बरंनि जारा व्यवसा खायनाय बंनि सयबो तिनि जमारि जाखा बंनि मुंलिस अनेकजन बरंनि मुंलिस संखा जे बाकिनो तामके समाधान खायमा